Good evening guys. Dinihai आंनि पिसालानि happy birthday दङ दा बेनिनो बिलुन खागासिनो आरो बिलुन सुगासिनो बिलुन सुग्राफ्रा नै साब्रैसो दङ ओमफ्राय नै दायो सुगासिनो नै आंना बोराया ओमफ्राय नै गथ' गथायफोर एकदमबारे गथ' नायलागासिनो दं माला केक मोनजागोन जागासिनो बिसोरो माला केक हानो मोनगोन दा नै बिलुनाबो गोमो दङ आरो गोसोम आरो गुफुर मोनथामसो दङ दां दा बेसे बुरजा ओंखारो सुनानै नायबासो मोनथिसिगोन दाहाय डेकोरेशन खालामबासो मोनथिसिगोन ओमफ्राय नै गथ' फिसाया गथ' नायलागासिनो सनाया दा नै नायलांबाय थादों नोंथांमोना गेरगोनहाय राहुला दानफैथ'आनो नैबे मा जोंनाय बायदि दंलायो नै मोजां नुयो ने बिलुनखौ जोंनो लायनायखाय बरिया गुफुर ओमफ्राय गोमो ओमफ्राय गोसोम दं आरोना बेलुना ओइ येलो गाननाया बार्थडे बया गस्ला गोदानखौ गानाखै साला गोजामखौसो गानदों दाबो दुगैनो मोनथ'वाखै आंहा गोलोमदैनो मेंख्लं-ख्लंसो जानानै दंथ'यो ओमफ्राय नै सिङाव हाबलांसै आङो मा जाग्रा लाबोदोंथाय बार्थडेनि थाखाय नैबे जाबाय गाइखेर दा साहा फुदुंना होनोसै ओमफ्राय नैबेयाव दङ साना बे सानाखौ हासबेन्डआ जानो लाबोदों नैबे जाबाय केक फिसालानि केक बार्थडे केक ओमफ्राय नैबेयावहाय मा सामान दङथाय थानो हागौ सिंग्रा मिस्टिफोर बेयावनो दायो रेडि जाहांबाय आलायहांबाय बिलुनखौ माने ब्लेक आरो येल्ल'सो बिहरबाय रेडफोरबा साबसिन नुगौमोन होनखादोंमोन आङो हासबेन्डखौ ओमफ्राय दा गावहा बेखौनो मोजां मोननानै अर्डार खालामबाय ओमफ्राय सासेया नै गोलोमदै फुगारलायथारबाय आद्रि गोलोमलायथारबाय गरमथारबो ना बोथोरा आरो फेन होनोबो कारेन्टबो गैयामोन बे समावहाय बिलुन सुग्राफ्रा गरम मोनजोब्बाय आरोना बेखौनो साजायसाबनोसै समायाबाबो जोंनि न'आवथ' बहा हानि न'आवलाय बहा एसेबां समायनो थेवबाबो गथ'आल' गोसोखौ खुसि जाथोंसै होननानै जोङो दायो डेकोरेशनखौ बनायबाय फिसाबाबो नै आंहा एसे दुगैखांनानै एसे स्र' जाबाय ओमफ्राय बिसोरनि डेकोरेशन खालामनायखौ नायबाय दसे गथ'फ्राबो गथ' माला केक मोनजागोन जागासिनो नैबे गथ'आ दलरखौनो थाखाया सनाया सासे नै फांखा फिसा मोजां मोनथारबाय गथ' फिसा सनाया दां नायगासिनो नैबे डेकोरेशन खालामनायखौहाय केक हानो थाखाय नैबे टेबोलखौ बहाय खाबाय जोङो बे टेबोलावनो माबानोसै केकखौ हानोसै ओमफ्राय नै दायो डेकोरेशनखौ नायना लादो नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टफ्राव खिथाहरदो जेबो जि थि बबाय थाला बे टेबोलावहाय केकखौल' बहायनोसै आरोना दायो आनबक्सिं खालामसै केकखौ गथ'आ नायनो लुबैथारबाय आलौलाबायथारबाय ब्लुबेरि केक नायदो नोंथांमोना केकखौ बारा गिदिर खालामबाय थायासै केकखौबो एसे फिसायैनो गथ'फ्राबो बारा बुरजा गैखाया नालाय केकखौबो बारा गिदिर बनाय होआसै आरोना दा नै गथ' फिसाया सनाया गावहासो केक हाग्राखौ लानो नागिरो लानो सिख'यो जि रागा जोङो मोनैनि दायो केक हानायखौ नायलांबाय थादो नोंथांमोना स्प्रेखौबो गावसोर गथ' बायदि सारगोरखायोहाय गथ'फोर बायदिखा मानसिफ्रानो बेलुन सुग्राफ्रा नायदो लोगोफोर बार्थडेनि केकखौ ओरैनो फिसाल' बानायहोदों बारा गिदिर बानायहोआखै नामाबो मुसुखालायबावसो जोंना बार्थडे बयनि नामा दा नै केक हानो रेडि खालामसै बार्थडे बयानो जोंना बेनो माला केक हानो मोनगोन जागासिनो एकदमबारे बाबरे हाथारला आरो केक हानो लुबैनाया नुवाखै बैथिंनिफ्राय खासोबा बियो
बे फैनो हायालै सिखारनाया मिथिबाय नङाब्रा फासआव दायो बार्थडे बया बिफाखौ केक दौगोरबाय आरोना ओमफ्राय बिमाखौबो दौबाय गथ'आ जि खुसि जाखाबाय दिनै गावनि बार्थडेखाय दा मा होनगोन गावनि लोगोफोरनोबो दौना होजोबसिगोन आरो ओमफ्राय लोगोफोर नैबे जाबाय बिबै नैबे जाबाय बिबौ बिबौनो केकखौ माबायदि दौदों बिबौनो नांलालाजोबखायो दा केकफोरखौबो दौखांजोब्बाय नालाय ओमफ्राय बिनिफ्रायनो बोखा जाजोब्बाय आरोना माने केकआबो बिदि गरमावहाय गेफे जास्रायो नालाय बोरैबा एनलालाजोबदों गुरैखाय केकआ माने गरमखाय बिदि जायो दा बार्थडेआ जोबनायखाय बिलनखौबो सिफ्रुजोब्बाय बिसोरो खायो नै बार्थडेबो जोब्बाय केकबो हाखांबाय दायो मेथाइ रानबाय मेथाइयाबो मा होनो सिंग्रा बिस्कुट मिस्टि गथ'फोरनो रानहरबाय आरोना जाफैदों बिसोरनो लेखायाव जुनानै हरबाय बिसोरो बिलन सुग्रा साब्रैयाहाय रानग्राया नै बेहा जुग्रा अलनिथायालाय अलनिथाया मोनाखै र' दै आजा दै र' नै जुदों गोलैगोन दे दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लाभ इउ गाइस बाय बाय टाटा